धेमाजि जिल्लानि सियालमारि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि बोसोरसालिया जथुमाखौ 22 आरो 23 डिसेम्बर सानैनि हाबाफारिजों खुंफुंदों। दिनै नैथि साननि गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव जायगा फोसाबनायनिफ्राय लानानै आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो गेजेर जनाय दख'रा एबसुनि आफादगिरि मन्टु बर'आ। बेजों लोगोसे मेसाखि सापरि दालाय एबसुनि फिरफिलाखौ दालाय एबसुनि आफादगिरि अरुण ब्रह्मआ बिरहोयो। बेनि उनाव बर' हारिनि मुंख्लं जालांनाय गेदेमा सुबुंफोरनि मुङै बिबार बावजेनो गेजेर जनाय दख'रा एबसुनि लोगो आफादगिरि दिनो बर'आ। दिनैनि नैथि साननि गेवलां मेलाव गेजेर जनाय ओनसोलनि 53 नं गामिनि रायजो राजाफोर आरो दैदेनगिरिफोरखौ लानानै हालामनि जेंना जेंसि, रांखान्थि, उन्दै बैसोआव जुलि जानाय, सोलोंथाइ बायदिखौ लानानै सावरायनाय जागोन। आरो बे गेवलां मेलाव एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्मजों लोगोसे धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि तेनजिं बर' बिथाङाबो बाहागो लागोन होननानै गेजेर जनाय दख'रा एबसुनि आफादगिरि मन्टु बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। गिबियावनो गासै निउस चेनेलनिफ्राय गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोजोननायखौ थाबाय। लोगोसे नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय। बेयाव जोङो दिनै खुंगा 30थि बोसोरसालिया जथुमा गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद दा जों साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंफुंदों। बेयाव जोङो 22 आरो 23 डिसेम्बर बे 2022 बेखौ जों लादों। दा बेयाव सानसेनि हाबाफारि मैया जानानै थांबाय। दिनै नैथि सान हिसाबै जों फुंबिलिनि समाव जोंहा जायगा फोसाबनाय बे हाबाफारि जाना थांबाय। लोगोसे आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारियाबो जाना थांबाय। थामथि हाबाफारि हिसाबै जोंहा मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय दा बे हाबाफारियाबो जाना थांबाय। ब्रैथि हाबाफारि हिसाबै जोंहा दंमोन दंफां फुलि गायनाय दा बे हाबाफारियावबो जानानै थांबाय। दा बिनि उनाव जोंहा हाबाफारि दं गेवलां मेल। गेवलां मेलाबो जों 12 रिंगानिफ्राय जोंहा जागायगोन। दिनै बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दा बेयाव जोङो दिनैनि जि गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म जों सारखौ जों हांख्रायदों। बेयाव जोङो आयदा हिसाबै हमोब्ला दिनै जेंना जेंसि गेजेर जनायाव जिखिनि जेंना जेंसि दं दिनै थां फै लामा हान्था मेला लोगोसे जोंनि जि दैब माने जि दैबानाजों लोमजानानै थानाय गेजेर जनाय ओनसोल दा बेफोरनि सायावबो सारनिफ्राय जों फंनैसो बाथ्राखौ मिथिनो मोनगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि बे जायगानि थासारिखौ लानानै सारा गोबां बिबुंथिखौ लाखिगोन बेखौ आं मिजिंथिदों। जिहेथु नोंथांमोना मोजां मावलांनाय जादों। दा बेयाव जों मैया जि थान्दै मेल बे थान्दै मेलजों जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दादों। गोदान आफाद दानायाव आं बेखौनो हास्थायो जोंनि गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गेजेर जनायनि जोंनि जि थासारि जोंनि बे थासारिनि सायाव खोब मोजाङै गोदान बिबानगिरिफ्रा हाबा मावलांगोन बेखौ आं मिजिंथिदों।